Haleluya, Isra baknai zaten गिबियावनो इसोरखौ जोबनो गैयै हामबायनो आरो बे भिडिअखौ नायगिरि नोंथांमोन गासैनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बयनिसिमबो जैमासि आसा खालामो नोंथांमोन गासैबो इसोरनि अननायाव मोजाङै दं होननानै आंबो मोजाङै दं इसोरनि अननायाव ख्रिस्ट'जों अनजाग्राफोर मा दिनै नोंथाङा गोबांथार दुखु जानानै दङ नामा सानदों जानो हागौ जे आङो अराय समनि थाखाय दुखुयैनो थानोसै नामा होननानै ख्रिस्ट'जों अनजाग्राफोर दिनै नोंथाङा दुखु जाबावनो नांलिया दिनै नोंथाङा गोबांथार सानदों जानो हागौ आङो इसोरनियाव बेसेबां बिबाय नाथाय दासिमबो मानो एन्सार फिननायखौ आङो मोनाखै होननानै फै इसोरनि बोसोनखौ जोङो नायनि सेकेन्ड थिसल'निकानि चैप्टर 5 verse 16 and 17 बेयाव बुंदों लागारबो रंजादो आरज खालामफ्लायदो गासै बिसयाव hambai hwndw जिसुनि मुङै जाथों आमेन ख्रिस्ट'जों अनजाग्राफोर दिनै नोंथाङा दुखुआव दङब्ला अराय सम लागारबो दिनै नोंथाङा रंजादों दिनै नोंथाङा इसोरनि मुङाव नोंथाङा रंजादों दिनै नोंथाङा दुखु जाबावनो नांलिया गासैबो बिसयाव दिनै नोंथाङा इसोरखौ हामबाय होनदों दिनै नोंथाङा दुखुआवल' नोंथाङा इसोरखौ गाबज्रिनो नांलिया दिनै नोंथाङा मोजां समावबो नोंथाङा इसोरखौ गाबज्रिनांगौ ख्रिस्ट'जों अनजाग्राफोर जानो हागौ दिनै नोंथाङा सानदों आङो मानि थाखाय आरज खालामनो होननानै ख्रिस्ट'जों अनजाग्राफोर दिनै नोंथाङा लागारबो नोंथाङा आरज खालामदो लागारबो नोंथाङा रंजाफ्लायदो आरो दिनै इसोरा नोंथांजों लोगोसे थानायखायसो दिनै नोङो दासिमबो बे संसाराव नोंथाङा दङ बेनिखायनो दिनै नोंथाङा दासिमबो नोंथाङा जे अराय सम आरज खालामाखैब्ला अराय समनि थाखाय नोंथाङा आरज खालामदो माब्लाबाबो नागारनो नाङा इंलिसाव बुंदों नेभार स्टप प्रेइं ख्रिस्ट'जों अनजाग्राफोर दिनै नोंथाङाबो माब्लाबाबो स्टप जानो नांलिया जे आरज खालामदो लागारबो नोंथाङा आरज खालामफ्लायदो नोंथारगौनो इसोरा नोंथांनि जे आरज खालामनाय गासैबो बिसयाव नोंथाङा इसोरखौ हामबाय बुङोब्ला नोंथारगौनो इसोरा नोंथांनि गासैबो बिसयाव लोगोसे थाफ्लायगोन दिनै नोंथाङा नोंथांनि जे मोजांनि समावल' नोंथाङा इसोरखौ गाबज्रिदों जानो हागौ बा दिनै नोंथाङा नोंथांनि गाज्रिनि समावल' नोंथाङा इसोरखौ गाबज्रिदों जानो हागौ दिनै नोंथाङा गासैबो मोजां गाज्रि अराय समनि थाखाय नोंथाङा इसोरखौ गाबज्रिदो नोंथारगौनो इसोरा नोंथांजों लोगोसे थागोन आरो दिनै नोंथाङा बिश्वास खालामदो आङो बेखौनो बुंनानै फोजोबबाय जिसुनि मुङै आमेन नोंथांमोना आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखैब्ला साबस्क्राइब लाइक शेयार खालामदो आरो नोंथांमोननियाव माबाफोर प्रेयार रिक्वेस्टफोर दङब्ला नोंथांमोना बे कमेन्ट बक्सआव नोंथांमोना लिरनानै हरनो हागोन आरो नोंथांमोना मेसेज खालामनो हागोन नोंथांमोन गासैखौबो उननि भिडिअ लोगो मोनलायसिगोन बे समसिम बाय